हेल' गाइसमोन, बे आंनि टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आङो आरोबाव बरायहरनाय थाबावबाय। आं बिदिनो गोबावजों खालायनाय जायो नालाय, दायो नायलांदो आं दिन्थिलांनायखौ। लाइभ बाइक फैबाय नै। लाइभ बाइक थांबा बाइक थांग्राजों बाइक थाङो, दाम्पार थांग्राजों दाम्पार थाङो नालाय। आं बिदिनो गोबावजोंसो हगारनाय जायो नालाय, आङो सर्टआवसो आं होबाय थायो नालाय, सम मोनोब्ला बिदिनो गोलावआव आं होयो। गोजांनायखायनो थफिखौनो खुवाखिसै आङो। र' आङो ना जान होनायखौ नायनो खाथियाव नायलांनि माबायदि ना जान हाबजायाबो खाथियाव। आं थांनि र'। जिब जाब जाब दं दैया, जायगायावनो ओंखारा दैयाबो। फैबाय ना जाना। खखा सायो बाव, सेन सागोन, मोनायावहाय साना दोनो आरो, ओमफ्राय फुङावहाय नायो। हेल' गाइसमोन, नाय आङो नर्थ गवाबारि खाथि दै सोरमांगा खाथियाव फैदों नालाय, नै दाम्पारजों अन्थाइ थिखोगासिनो दङ। नै आं बेरायफैदों नालाय, दा बेवहाय आङो एसे भिडिअ खालायद्लानो होनना खालायदां। नै नायलांदो, दैयाबो नैबेल'नो एसे गिदिर नालाय, टट'आबो सालायजायो। ओमफ्राय नैबेजोंथ' दाम्पारसो थाङो नालाय, नै बेवहाय ना सायो। बाहाय ना जान होनाय नामा, बे ना जान होनाय। ओमफ्राय नै दायो बिदिथ' दाम्पार खारो नालाय, नैबेजों टट' बाइक सालायलांग्रा लामाजों आं दिन्थिलांदों। दाम्पार फिदिंफैनायबो गोदोलायथारो माथो, लेबु लेबुनो स्पन्ज बायदि दाम्पार खारनायजों, अन्थाइबाबो। दै बारजाया, नङाबा ओरै खालायगौमोन आङो, दैयानो बारजाया हनै बेखौ लांदां बादिनो। जुथा गाननायसो नालाय आं। नैबेजों नै बाइक टट' थाङो नैबे लामाजों। हाजिरा ना आदा? हाजिरा? ए थिं थिंखि? ए ट्रिप हिसाब। ए 1250। सोरमांगा दै खर'नि बियो नै गाइसमोन, नायलां एसे। दाम्पार गारियाबो दङ नै खाथियाव, बे थिखांना लाङो आरो ट्रिप हिसाबनो अन्थाइ देखावनाया। ना बैसां होनायबो दंबावो नै, सोरमांगा दै खर'नि बियो।
आरो माबाबो दै दानगारग्राबो बानायनाय दङ। लाव जानला सिन्थाय दङ नायनि ओमफ्राय गिदिरखौ गियोना आदा गिदिरखौ गियोना ओंखायनो गारहरदों। up रे up अन्थाइ देग्राया देगासिनो दं नै अन्थाइ देग्राया बोराय बुरि हौवा हिन्जाव दै दानगारग्रा होलायथारदों बेयाव बेहाय बेसे गोथौ दैया गोथौ जानाय नङा एसे जागोन आरो दै दानगारग्रा नालाय ओइ थौलेसो नै बेलाय थौलेसो दे अब्ला बिदिनो नायलांबानो जाबाय मोजां नुयोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायना होबानो जाबाय हागौमानि आंबो एसे दावखोलांनो हानाय बायदि दे एसेनोसै गाइसमोन दोनथ'नाय जाबाय।